जों दिनै राबां खुन्थामारिनि सिङाव थानाय भकपुर गामि इरागदाव लाइमोन आफादा बर'नि जे दोरोङारि फोरबो रंजालि बैसागु बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो माने फालिबोबाय थादों आरो दिनै नैबे बोसोरावबो जों इरागदाव लाइमोन आफादा गामि गामि हाबनानै न'खर न'खर खौसेयैनो माने सेंग्रा सिख्लाफोरा न'खर न'खर हाबनानै रंजादों मोसादों आरो बेबायदिनो भकपुर गामिनि बोराय बुरैफोराबो आलादायै माने बिसोरबो रंजादों बिदिनो उन्दैफोरनि हानजा उन्दैफोरा माने बिसोरबो रंजादों बेबायदि खौसेयैनो माने जों भकपुर गामियाव बोसोरफ्रोमबो बेबायदि रंजानाय फोरबोखौ लाखिबाय थादों आरो बेबायदिनो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जिहेतु आथिखालनि लाइमोनफोरा देगजों गोबां मोसायो नोंथांमोना बेखौ माबायदि एवार्ड लाबोदों माबायदि सांग्रांथि होबोदों नोंथांमोना दिनै बे खाम सिफुं जथा बर'नि दामजुफोरखौ लानानै मोसाबाय देगजों मोसानाय बेथ' माने जोंनि बर'नि माबा नङा दोरोङारि नङा बेनिखायनो जोङो खाम सिफुंजों जथा लानानै बा बेबायदि दख'ना गाननानै गामसा गाननानै बेबायदि रंजानाय जादों आरोखि नोंथांमोननि गामिनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ बे बर'नि दोरोङारि माखासे दामजुआनो जा गाननाय जोमनायानो जा बेखौ लानानै माबायदि सांग्रांथि होगोन बेखौ लानानै जोङो बिराद माने सांग्रां जों भकपुर गामिनि जे इरागदाव लाइमोन आफाद बेयो माने जों जेब्लायबो खाम सिफुं जथा सेरजा बेबायदि दामनाय बेखौ माने जेब्लायबो प्रेफार खालामबोदों आरो इयुनावबो जोङो बे गामि आफादा माने इरागदाव लाइमोन आफादा जोङो हारिमु मावबादा बर'नि दामजु दामनाय बेफोरखौ जोङो लालांगोन नोंथांमोना जिहेतु खौसेथिनि गेजेरजों दिनै बेफोरबायदि बैसागु रंजाबाय थांखि आरो नोजोरा माबिनि मा थांखिजों नोंथांमोना रंजादों बे रंजानायनि थांखिया जाहैबाय जिहेथु बर'फ्रा गोदोनिफ्रायनो माने बैसागुखौ फालिबोदों रंजाबोदों बेबायदिनो खुंखा जानाय बेबायदि माखासे रंजानाय मोसौ सुंखायनाय गाजा गोमजा बेयो माने सोलिबाय थादों आरोखि आरो बेबायदिनो बेयो जालांबाय थागोन कन्टिनिउ गेदेर उन्दै मान होलायनायनि सायाव नोंथाङा मा राय बेबो सोलिबाय थादों जे गेदेरा उन्दैनो बोर होनाय आरो उन्दैफोरा गेदेरफोरखौ बा आबै आबौखौ आइ आफा बिदाफोरखौ बेबायदि सिबिनाय मान होनाया बेयो जाबाय थादों जों गामि भकपुर गामिया आदि पुर्बनिफ्रायनो बैसागो फोरबोखौ 2 खालारनिफ्राय फुजिनाय जायो मानो होनोब्ला दिनै जोङो नै बोराइ बेन्थ सेंग्रा बोराइ बुरिया जोङो खाम सिफुं जथा लानानै दिनै जोङो गामि गामि जोङो मोसायो भकपुर गामि रेभिनिउ जोंहा खुन्थामारि गोलैयो दा बेखायनो जोङो गोदोनि आदि पुर्बनिफ्रायनो जोङो गासै बोराइ बुरिफोरा खौसेथि जानानै जोङो मोसाबोगासिनो दङ जिहेतु नोंथांमोना बर'नि दोरोङारि आगजुफोरखौ लानानै रंजादों नोंथांमोन गामियाव गोबां माखासे लाइमोनफोरबो दं बिसोरनो नोंथांमोना नोंथांमोननि दोरोङारि आगजुफोरखौ माबायदि रैखा खालामनो थाखाय नोंथांमोना सांग्रांथि होबोदों दा बिथांमोननोबो जोङो लाइमोन आफादफोरनोबो जोङो खाम सिफुं जथा होनानै गासैखौबो होनानै जोङो बैसागो फोरबोआव जोङो मोसाहोबोगासिनो दं आरो दिनैसिमबो बिथांमोनाबो मोसागासिनो दं गोबां सुबुंफोरानो दिनैनि दिनाव देगजों दामनानै मोसानायखौ जों नुनो मोनो बे समाव नोंथांमोना गेदेर महरै उन्दैफोरनो माबायदि बोसोन होगोन दा जोङो गासैखौबो जोङो उन्दैया गेदेरखौ खुलुमो बेखायनो जोङो बोर होनाय जायो बोसोर गोदानाव बैसागो फोरबो गोदानजों लोगोसे जोङो गासैखौबो उन्दैया गेदेरखौ खुलुमनायखौ जोङो भकपुर गामियाव जोङो बाहायो आरो खालामो दामग्रा आगजुफोरखौबो होयो जों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी रेडियोलजिस्ट सार्जारी डेन्टल कार्डियोलजी गैस्ट्रोनोलॉजी यूरोलॉजी डेन्टल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर आईसीयू आरो एनआईसीयू पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मल डेलिभारी सी सेक्शन्स गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं
आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।